रायजोफोर आबसु बा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों खुद्रिसारनायखौथ' जों नुदों प्रटेस्ट खालामनाय दा मानि थाखाय बेखौ नायग्रोनि आरो बै मोनसेनि सायावबो मोजां खुद्रियोबा मोजां जागोन होननानै आं सानो आरो बे मा बेखौबो आं फोरमायगोन गोरोन्थि जायोबा अननानै फोरमायबानो जाबाय We want justice, justice, justice. No justice, no rest, no rest, no rest. Why am I lucky boy, lucky boy, lucky boy? Why am I lucky boy, lucky boy, lucky boy? No rest, no rest, no rest, no justice, no rest, no rest, no rest. We want justice, justice, justice. We want justice, justice. Why am I lucky boy, lucky boy, lucky boy? नोंथांमोना नुनो मोनदों बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुद्रिसारनायखौ बेजों लोगोसे हानि थाखाय जाथिनि थैनाय थांनायनि थाखाय सेन्टिमेन्टजों सानो होननानै जों बयबो मिथियो जे बुङो बयबो आबसुआसो सिनस्रि होननानै बेखौ सानोब्ला बै जायफ्रा इलिगेल एनक्रचमेन्ट जायफ्रा जोंनि हाफोराव हादाननिफ्राय लानानै दाब दाब जायगायाव थानो मोन्थाय गैयैफ्राबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय जायगा लाफैजोब्बाय इयुनाव बर'फोरनिफ्राय बांसिन बिसोरसो हाखौ लाबावगोन जुदि बर'फ्रा फानोब्ला आरो बिसोरबो बिदिनो हादान मानि थायोब्ला अब्ला जोंनि संख्याया जोंनि बिटिसिआव दायो जोङो जे बिटिसि खिनियाव मेजरिटिमोन बा माइनरिटियाव थांनो हागौ आरो हाइ कर्टआबो किसुमान जायगाखौ इभेक्सन खालामनो अर्डार होसेयावबो गभर्नमेन्टआबो खालामाखै थ' बैखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा गोसो जायोब्ला प्रेसार होनो हायो होननानै आं सानो आरो नोंथांमोना मा सानो होननानै कमेन्ट होनो हागोन आरो लिडारफोरनि भिडिअखौ टेग खालामनो हागोन लाभ इउ अल